जोबोद बर' हारिनि अखोराङाव मोनसे दिनैनि थारिखआव गोसोम मोनसे जोमै बायदि जादों। मानोना बर'नि हाथरखिफोरनि गेजेराव सासे होनब्लाबो होनद्रायनाय जाया। मानोना बिथाङा आथिखालाव साहित्य एकाडेमि बिनि एडभाइजारि बर्डनि बिथाङा कनभेनर हिसाबै दङमोन। बिथाङा बारग' दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बिथाङा मोनसे समाव रिजार्भ बेंक अफ इन्डिया गुवाहाटियाव थानाय मावख' बिथाङा सासे साख्रियाल हिसाबैबो बिथाङा दंमोन आरो बिथाङा दिनैनि थारिखसिमाव मोन 14 गुबुन गुबुन सल' खन्थाइ सल'मा बेबायदि बिथाङा लिरदों। बेजों लोगोसेनो बिथाङा माखासे प्लेबो खालामदों, जेरैहाय थुनफावथायाव बाहागो लादों। बेजों समाज फोसाबनायनि मोनसे बिथाङा मेसेज होदोंमोन। बेनिखायनो बिथांनि रुंसारि जानाया समाजाव मोनसे सिफुंखौ खायै मोनसे खहा निस्सय लाबोदों आरो बिथाङा जि रल लाबोदों थांनाय गोलाव समाव, बे रलखौ हयथ' सोरबाया सुफुंनो हागोन आं बेखौ नुहुराखै। बेनिखायनो बिथांनि जिउमानि फारसे गोजोननि थाखाय आं आर'ज खालामदों आरो बिथांनि एबसेन्सआव न'खरा जेन' थांनानै थानो हाथों, इसोरा बेखौ गोहो होथों, बेखिनिखौ आं मिजिं खालामबाय। गाहाम देहा आरो गोसो मोदोम लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो सिनायथिनि थाखाय बिथांमोनहा जेन' खामानि मावनो हायो, इसोरा बिथांमोनखौ गाहामै लाखिथों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बे आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम दुलाराय बर' फरायसा आफादा सिनस्रि आफाद महरै हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामदों। इसोरा जेन' बेखौ बोर हरो आरो दिनैनि नैबे बुब्लियाव आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि गारजेन बिथांमोनखौ, साफ्रोमबो जोंनि फरायसा बिथांमोनखौ, साफ्रोमबो समाजनि मेगन गुनु बिथांमोनखौ जेन' दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबा गाज्रि रोखोमै क्रिटिसाइज खालामनाय जों नुनो मोनो, सोंखारिनाय नुनो मोनो। बे सोंखारिनाया जेन' माने गठनमूलक एबा नोङो पजिटिभ दिगाव जाहाथे क्रिटिसाइज खालामो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेखौ जुदि जोनोम होआमोनबा बर' हारिया दिनैनि नैबे थासारिसिम हयथ' निस्सय फैनो हानाय नङामोन। बेनिखायनो हारिनि सिनस्रि आफाद, बे आफादा अरायबो, बे आफादाव थानाय बिबानगिरिफ्रा अरायबो हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों। बिनि थाखाय बयबो जाहाथे अनसायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे नोङो खामानि मावनो हायाखैब्लाबो बेखौ जेन' गाज्रि रोखोमै सोंखारिनाय बे जाहाथे जाया, आं बेखौ साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायदों। आरो जायफ्रा दिनैहाय फरायसा एबा लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै बेजों सोमोन्दो लाखिनानै जाहाथे खामानि मावनो आवगायबोयो। जोंनो बेबायदि आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम निस्सय नांगोन। बे आफादा जाहाथे थांनानै थाथों, बेखौ आं मिजिं खालामदों।